खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव लाना फैदों रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथांनावबो रेशन कार्ड गैया नामा? जुदि नोंथांनाव रेशन कार्ड गैया अब्ला बे रादाबा थारैनो नोंथांनि थाखाय। नंगौ, रायजोनि लाख लाख रेशन कार्ड गैयै सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। नोंथांना जुदि रेशन कार्ड गैया अब्ला दानिफ्रायनो थियारि खालामना लाखादो माखासे फोरमान बिलाइफोर। नंगौ, हादरसायाव फिन बिजेपि सरकार फैफिननाय लोगो लोगोनो मोननो थांगासिनो दं माखासे मोजां खाबुफोर एबा मोजां सुबिदाफोर। जुदि नोंथांनि न'खरनि जायखिजाया सोद्रोमाया रेशन कार्डआव मुं थिसनजायाखै, नोंथाङा माबोरै थिसनो बेनि सोमोन्दै फोरमायनो आवगायबाय। गिबियावनो नोंथाङा आसाम सरकारनि मावख'आरि पर्टेलाव थांनांगोन। बेनि उनाव गोदान मुं थिसननो थाखाय थि खालामनाय आर'जलाइखौ सायख'ना लानांगोन। गोदान सोद्रोमानि बिनायसा न'खरनि गाहायजों सोमोन्दोखौ नोंथाङा रोखायै फोरमायनांगोन आरो बेजों लोगोसे गोदान सोद्रोमानि आधार कार्डनि जेरक्स कपि थानाया जोबोद गोनांथार आरो सोद्रोमानि जोनोम फोरमान बिलाइ एबा भटार कार्ड आइडिनि गोनांथि जागोन। आर'जलाइजों लोगोसे न'खरनि गुबै रेशन कार्डनि फट' कपिबो गथायनांगोन। लोगोसे न'खरनि गाहायनि पासपर्ट साइजनि फट'नि गोनांथिबो जागोन। जुदि सोरबा आइजोआ हाबानि उनाव न'खराव फैयो अब्ला बियो गावनि सिगांनि रेशन कार्डनिफ्राय गावनि मुंखौ बोखारनायनि मोनसे फोरमान बिलाइनि गोनांथिबो जागोन। नोंथाङा गासैबो डकुमेन्टफोरखौ मोजाङै ज' खालामना बिफाननि मावख'आव जमा होनो हागोन आरो नोंथाङा बिनि थाखाय CSC एबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै अनलाइन आर'ज गाबनो हागोन। गिबियावनो नोंथाङा आसाम सरकारनि मावख'आरि पर्टेलाव थांनांगोन। बेनि उनाव गोदान मुं थिसननो थाखाय थि खालामनाय आर'जलाइखौ सायख'ना लानांगोन। गोदान सोद्रोमानि बिनायसा न'खरनि गाहायजों सोमोन्दोखौ नोंथाङा रोखायै फोरमायनांगोन आरो बेजों लोगोसे गोदान सोद्रोमानि आधार कार्डनि जेरक्स कपि थानाया जोबोद गोनांथार आरो सोद्रोमानि जोनोम फोरमान बिलाइ एबा भटार कार्ड आइडिनि गोनांथि जागोन। आर'जलाइजों लोगोसे न'खरनि गुबै रेशन कार्डनि फट' कपिबो गथायनांगोन। लोगोसे न'खरनि गाहायनि पासपर्ट साइजनि फट'नि गोनांथिबो जागोन। जुदि सोरबा आइजोआ हाबानि उनाव न'खराव फैयो अब्ला बियो गावनि सिगांनि रेशन कार्डनिफ्राय गावनि मुंखौ बोखारनायनि मोनसे फोरमान बिलाइनि गोनांथिबो जागोन। नोंथाङा गासैबो डकुमेन्टफोरखौ मोजाङै ज' खालामना बिफाननि मावख'आव जमा होनो हागोन आरो नोंथाङा बिनि थाखाय CSC एबा कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै अनलाइन आर'ज गाबनो हागोन।